जोंनि बे कख्लाबारि हालाम गुबैयै नैबे रिसेपसननि जायगा दावधारा हालामनि जानानै नों थाफायामोन नोंबोथ' एडिटर ना बेनु दैमारिखौ आरो आं आंनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दावगानाय जाबाय। बिनि सिगांनो आफादगिरि बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंनो होदों, बेखायनो आं एसेल' बुंनो नागिरदों जे मानजाथाव दिनैनि नैबे बेसेन गोनां बे मेलनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे जोंनि सिनियर सिटिजेन फरामनि गासिबो नेताजों लोगोसे गासिबो नोंथांमोन बिबानगिरिमोन, जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खर' बुंलायनायखौ जासिग्रोबाय। आरो लोगोसे दिनैनि नैबे मेलावनो गोबां आलासि लिंहरदों। आं आलासि बिथांमोननि मुंखौ बुंनानै समखौ आबानि खालामनो नागिराखै। साफ्रोमबो आलासिनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय थाबाय। आरो नोंथांमोनाबो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै नैबे दावधारा हालामाव दिनै नुजाथिफैनो हादों। जोबोद मोजां बोथोर, जोबोद दुंखाव जानानै दंमोन दिनै जों, नाथाय नैबे हाबाफारियाव गोजोनग्लाय अखानि गुसु सुदेम बे थासारिखौ जों मोननो हादों। बिनि थाखाय गोसो गोरबोआ जोंना जोबोद गोजोनदों। मिथिंगायाबो बायदिसिना जाथायफोरजों गोरोबलायो नामा, बेखायनो बे गुबुन गुबुन जाथायफोरजोंबो दिनैनि सानखौ आङो जोबोद गोरोबनाय बायदि मोनदों। बिनि थाखायनो इसोरनि सेराव जों जाहाथे बयबो गोजोनै बे बोराय बैसोआव, नोंथांमोना बोराय बैसोआव जिउखौ गोजोनै बारहोनो हायो, बिनि थाखाय आङो साबायखर जासिदों। आरो बेखिनि बाथ्राखौ बुंनानैनो आङो नैबे दिनैनि जे मेगाजिन माने सुभेनिर बेखौ बिसम्बिखौ बेखेवनो थाखाय आङो आगान सुरबाय। नैबे बिसम्बिनि मुङा जाबाय बेलासिनि रेगा। फैदो सारायथि बेखौ आङो दा नोंथांमोननि सिगाङाव बे होबाय। बे बिसम्बिखौ स्पन्सर खालामदों बिथांमोनानो जाबाय जोंनि बे बाक्सा जिल्लानिनो मुंदांखा जोंनि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी सार, बिथांनि बिसि अनजालि बिसि फुलेश्वरी स्वरगियारि बिथाङा बे बिसम्बिखौ दिहुननायाव स्पन्सर खालामदों आरो रां होदों। आरो बिनि अनगायैबो जोंनि बे हालामनि बर'फोरनि गेजेराव गिबि MA जायखौ खगेन MA होननानै बुंनाय जायो, बेहेरला गामिनि खगेन बर', बिथाङा बे खगेन बर'नि मुङैबो बेखौ बावनाय जादों। आरो बिथांनि मुङैबो बिथांनि बिसि बिहुरि बर'आ बेखौ स्पन्सर खालामदों। आरो बिनि उनाव जोंनिनो सालबारि डिस्ट्रिक्टनि मदननि बिथां दिनेशसिं ब्रह्म, दा बिथाङा कर्टआव खामानि मावो, उकिल बिथाङा। बिनि सिगांबो बिथाङा माने स्टेटनि जोंनि माबा आरो बे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट पस्टेल डिपार्टमेन्टनि खामानि मावनानै बिथाङा रिटायार जाबाय। बिथाङा बिथांनि बिफा मुनिन्द्र नार्जारि, बिथांनि बिफा मुनिन्द्र नार्जारि, बे मुनिन्द्र नार्जारिनि मुङै बिथाङाबो स्पन्सर खालामदों, फैसा होदों। दा बेखायनो नोंथांमोनखौ खेबसे बिथांमोननि मुङै, बिथां स्पन्सर खालामनायफोरनि मुङै जोंनि स्पन्सरारफोरखौ गोजोनथि बावनो थाखाय आखाइ खबस्रांनानै खेबसे बयखौबो माने साबायखर बावनो थाखाय आङो खावलायबाय। एसेनोसै। दा बेयाव जोंहा गुबै सुजुगिरि मासिगिरियाव दङ बिमानु बसुमतारी आरो सुजुगिरियाव दङ मधुमोहन लाहारी। आरो बेयाव जाय माने 70 आर्टिकल दङ, जाय 70 आर्टिकल दङ। बेयाव बे आर्टिकलफोरा बायदि रोखोमनि जानो हागौ। दा बेखौ नोंथांमोना फरायदो, नोंथांमोननो बोरै राननानै होगोन, आफादिफ्रा राननोबो होनो हागौ। आरो फाननायबो थागोन बोधय, फाननाय गैया होनबाय, फाननाय गैया माने गासैनोबो हरगोन आरो जोंनि जे जायफोरानोखि फैदों बेयाव बिथांमोननो हरगोन। दा बे बिजाबखौ नायनानै नोंथांमोना माबा मोनसेब्लाबो मोनगोन, माबा मोनसेब्लाबो मिथिगोन, बे आसाखौ आं थिबाय। आंबो मोननै आर्टिकल लिरदों बेयाव।
बोराय बैसोनि सोमोन्दै आरो बिनिफ्राय बे दावधारा हालामनि सोमोन्दै दा बेखायनो आंनि बुंनायखौ आंनि सानस्रिखौ नोंथांमोना बेयाव आं लिरनाय आर्टिकेलनिफ्रायनो मिथिना मोनगोन बेखायनो एसेयावनो आङो दिनैनि बेखेवनाय हाबाफारिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय।